खन्थाइनि मुङा उदांखौ हास्थायनानै। आसिननि निहिर अखाया रादाब होफैयो दैखां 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 दुफां बोथोर सफैनाय। उदांनि बांबुर बिबारा बाज्ल' बाज्ल' दाउ खौवौजों रंजाहरो। आदुंगारि लाइमोनफोरखौ गानखा जोमखा साग्रिद जानो इसारा होफैयो। सिरि मोनखाङो आदुंगारि थाम्फैमोनहा आदा अरगानि गोरलै ओंखाम जासा लोंख्रा जानजि खाफ्रायो। दाउ खौखिलिंनि रिन्दाव रिन्सि सेरजा सुनायनि मिलौहाब देंखोजों हांख्रायहरो उदां बोथोरखौ। हांमा हांसानि गोरबो थफ्लाखौ रजेनो गुफुरना होनो हास्थायो अनजालि गुवार बिखाखौ अरायनि थाखाय रजेनो बावला। गोजोन्थों।